हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेनो जाबाय एडमिट कार्ड लिंकआ एक्टिभ जाबाय। AISF आव जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन डाउनलड खालामदो एडमिटखौ बेनिफ्राय सिगांनि फुल अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना नायफिननो हासिगोन। आरो बेजों लोगोसे आसाम पुलिस कमान्डो 4000 भेकेन्सि ओंखारगोन होननानै आपडेट होगासिनो दङ गोबाङानो। बे थागोन लोगोफोर मोनसे बेटेलियनावहाय 800 दा मोनबा थागोन नालाय गासै 4000 जागोन। दा नोंथांमोना बिनि सायाव नेथ'दो लेटेस्ट आपडेट फैयोब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन आरो एडमिट डाउनलड प्रसेसखौ। दा नोंथांमोना बेखौ नायनाय सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो बेबादि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दा लोगोफोर जों नायनोसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव नटिफिकेसन। दा फैनाय लोगो लोगो जोङो बेयाव एप्लिकेसन आइडि नाम्बार इमेल आइडि एबा कन्टेक्ट नाम्बार होनानै लगइन खालामदो बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै भेरिफाइड खालामनांगोन आरो नोंथाङा लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। आरो नोंथांमोननि रिलिया माब्लानिफ्राय जागोन डेट होखाजोब्बाय थ' नोंथांमोना डाउनलड खालामना लादो आरो जाय डिस्ट्रिक्टआव रिलि जाया नोंथांमोना खाथिनि डिस्ट्रिक्टआव थांनानै रिलिखौ होनांगोन। दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दा बिदिब्ला जों नायसै रिलिया माब्लानिफ्राय जागोन आरो माब्ला जोबगोन जों बेखौबो नायगोन। थ' नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव फैनानै मोजां मोनो लाइक खालामनो हागोन आरो कमेन्ट्स खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा लोगोफोर बेयाव आरोबाव माखासे गाइडलाइन्स दङ बेनो जाबाय कभिड-19 थाखाय आरोबाव खनसे गाइडलाइन्स होबावबाय। थ' बेनो जादों नोंथांमोना सिगांनि जेरै मोन्दों बेबायदिनोखा जेरै फेस मास्क गाननांगोन हेन्ड सेनिटाइजार लांफानांगोन ससियेल डिस्टेन्सिं नोंथांमोना मानिनांगोन बेफोरनो सेम एन्ड सेम। थ' बेखौ मिथिखागौ बेखौ बुंलायला। थ' दानिया फैबाय दानिया PhDआ सोरना माब्ला जागोन। दा नाम्बार 1 दङ बिसनाथ थ' बिथांमोना 15 डिसेम्बराव जागोन आरो जोबगोन 15 डिसेम्बरावनो। आरो लोगोसे नोंथांमोना नुदों बङाइगावना जागोन 12आवनो जागोन नभेम्बरावनो जागोन आरो जोबगोन नभेम्बरावनो। बेनिफ्राय दानिया जों नायनोसै चिरां थ' चिराङा 17 डिसेम्बराव जागोन नाथाय बेयाव जों नुनो मोनाखै क'क्राझार। थ' क'क्राझारना गैया लोगोसे नोंथांमोना धुब्रि नङाबा चिराङाव नोंथांमोना होनांगौ जानो हागौ एडमिट कार्डआवसो मिथिसिगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो अदालगुरिया 29 नभेम्बराव जागोन। दा जाय डिस्ट्रिक्टआ गैया नोंथांमोना खाथिनि डिस्ट्रिक्टआव थांनानै रिलिखौ होनांगोन। दा बेखिनियानोसै लोगोफोर AISFनिया बेनो जाबाय आसाम पुलिस इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्समोन। दा नोंथांमोना भेकेन्सिखौ नायदो बेसेबां दङमोन आरो बेसेबां रानिं खालामनांगोन जों नायनोसै दानिया सिगांनि अफिसियेल फुल नटिफिकेसन। दा नायदो लोगोफोर बे नटिफिकेसना ओंखारदोंमोन 2017नि डिसेम्बरावनो ओंखारदोंमोन आरो 2018 सिम एप्लाइ जादोंमोन आरो बेनो जादोंमोन एप्लाइआ अफलाइनसो जादोंमोन। दा नोंथांमोना गोनो गोथो दाजा अफलाइन जादोंमोन। दा बिदिब्ला जोंहा बेसेबां भेकेन्सि दङ आरो बेसेबां रानिं खालामनांगोन जों बेखौ नायनोसै। दा बिदिब्ला भेकेन्सिखौ नायदो 145 बेनि गेजेराव जोंनि STPआव दङ 29 आरो आनरिजार्भआव 82 दङ। दा बेनिफ्राय जोंनि बैसोआ लोगोफोर 18 निफ्राय 45 इयार्ससिम एप्लाइ खालामदोंमोन जोंनि STफ्रा आरो हाइटआ जोंनि STफ्रा 160.02 जानांगोन सेन्टिमिटार आरो लोगोसे चेस्टआ 80 सेन्टिमिटार जाथारनांगोन STPआ बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 85 सेन्टिमिटार जानांगोन अब्लासो फिजिकेलाव क्वालिफाइड जागोन आरो लोगोसे नोंथांमोना रानिं खालामनो हागोन। दा बे एप्लाइआ अफलाइन जादोंमोन बेनिफ्राय जों बेसेबां रानिं खालामनांगौ आरो बेसेबां मार्क्सनि एग्जाम जागोन जों बेखौ नायनोसै। दा लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार। दा नै लोगोफोर बेयाव रानिंआ नायदो नोंथांमोना लं जाम्प दङ आरो लोगोसे रेस दङ। दा रेसआ ओरैबायदि जागोन 1 माइल होदों बेयाव। दा नोंथांमोननि टाइमा जोबोर मोजां 6 मिनिटनि बारा दङ दे लोगोफोर मिनिमामा 6 मिनिट बेनिफ्राय मेक्सिमामा 8 मिनिट गाहाम दङ। थ' नोंथांमोना नायदो नै गोबां दङ जास्ट क्वालिफाइड जायोबा 5ल' मोनगोन आरो नोंथांमोना लं जाम्पखौ बारोब्ला 5 मोनगोन मिनिमाम बारोब्ला आरो मेक्सिमाम बारोब्ला 10 मोननाय जागोन। 6 मिनिट 20 सेकेन्डआव खारनो हायोब्ला एबा बिनि खमाव खारनो हायोब्ला नोंथांमोना 10 नाम्बार मोननाय जागोन। दा जोबोर मोजां चान्स दङ जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि चान्सआ बारा टाइमा बारा। दा बिदिब्ला जों नायसै दानि एग्जाम। दायो जों नायसै रिटेन एग्जामा बेसेबां नाम्बारनि जागोन। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो गासैबो डिटेल्सखौ लाफिनदो। दा बिदिब्ला नै नायदो लोगोफोर एग्जामा गासै 40नि जागोन बेनि गेजेराव सिलेबासआ जाबाय मेथ्स रिजनिं GK इन्डिया आरो आसाम हिस्टरि गासैबो 10 थानानै 40 थागोन। दा जों बेखौ नुबाय बेनिफ्राय एग्जामा इंलिस आरो एसामिसनिल' जागोन नोंथांमोना अफलाइन एग्जाम लिरनांगोन। दानिया जों नायसै माखासे एक्सट्रा मार्कखौ नायबावनोसै। थ' नोंथांमोना नायदो। दा बेयाव दङ लोगोफोर नाम्बार 1आव फेटआव दङ 20 एबा फिजिकेलाव 20 थागोन बेनिफ्राय रिटेन टेस्टआवहाय 40 थागोन आरो लोगोसे एक्सट्रा मार्कआव 40 थागोन। दा गासैखौबो लानानै 100नि एग्जाम जागोन। दा जोबोर मोजां एक्सट्रा 40 दङ नोंथांमोना जायफ्रा कम्पिउटार बा हमगार्ड मावनाय दङ बा स्पर्ट्सनि दङ नोंथांमोना बेबायदि एक्सट्रा मोनखायो लोगोसे पार्सेन्टनिबो मोनो। दा बेनिसिमबो लोगोफोर बेनिफ्राय आसाम पुलिस कनस्टेबल ABUBआ दायो रिलिज सोलिबाय थानायनि एग्जामा जागोन डिसेम्बराव जानायनि चान्सआव दङ होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना गोदानै भेकेन्सि मोनसिगोन आरो बेनि रिलिया जानुवारि फेब्रुवारियाव जाहैगोन।
जाहैनायनि चान्स थागोन जेब्ला दायो एप्लाइ जायो। दा नेथ'दो लोगोफोरा आपडेटखौ स्पेसियेल आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन। दानिया लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो भिडिअखौबो शेयार खालामना होदो जाहाथे बिथांमोना मिथिहैनानै रानिं खालामनो हायो आरो थाबैनो नोंथांमोनाबो गोदान भेकेन्सि मोनोब्ला एप्लाइ खालामनो हायो।